Situ. Narura. Ada nggak? Ron. Piren ang ulit nga. Kama nih guys na piren ini enggak. Ande. Sakal berani ngelat. Disturb muna. Ang ibat, disturb sabay man niya. Ada nggak? अखा हानायनि सान्दुं अखा हानायदो गाननायदो जोङो दा नामा बेरायगासिनो दं लोगोफोर नै मायाव थांनोलै जोंनि जायगाया गामिनि जायगाया लोगोफोर जों दा बेरायगासिनो दं लोगोफोर गैयालै साथामल' साब्रैजों जों दा थाबाय बेरायगासिनो जों दा थाबाय मोजां इन्टारेस्ट थाबायदों लोगोफोर जों दा बिराद मोजां थाबायगासिनो दं What problem? Modal apa dia? Sudah tu modal. Guys, ini जोंना नामायानो गोजा नेपाल जाथाय जायो ini जोंनि मंगुबाथाया बिदिनो जाबाय थायो जोङो ini नामायानो जाथारदों Mana ada dasi yang lebih produk yang gula mana ada gula
जों दा बेरायगासिनो दं लामायानो मायाव दं मायाव थांनो ओइ नै kita. ini namanya hablum goja दै goja Halo. Gurih boleh. मायाव बेरायबाय दंब्ला जोंनि गामिखौ नाय आदामोन बोरै इउटुबारखौ लाइक रेबबो खालाम बेलेंखौबो लोगोसे थुना हो साथामनि न'आ बिदा फंबायनि साथामनि न'आ नाजारा इनो आरो जोंना बारा मोजां नङालै लुबावगोन र' साननैसो थाना फैसा मोनथ'आखै माने जोंनि साबा जालायबाय Aja Bang Bene kita ngapa ieu. Anu dah. Nih, masuk dah. Mau dia bukan. Surni. Anda? नै बोग्रि बोग्रिया जोबथ'लायबाय Kendur bon बोग्रि आथिं आखाइ सागोन सायाखैबा बेरायनोलाय सादो मानो आरो बेरायबा बेफोरखौ सानायबो जों सानाय मोनालै मोजांसो मोनोना थाबायनानै बेयो मोजां ओरै गुल जानांगौमोन ना माव जानांगौमोन ना जायगाया मोजांथार स्रां स्रांथार
नै साजोबबाय आथिङा मेंजोब्बायलै सबना मासे फिसा फिसाब्रा फिसा फिसा गोरलै गोरलै फै ओइ मोनबावोसो ना ओइ दा गांसो गैया गैया जिगाबसो होगासिनो दं मोसौ मानैदो माइबो होजोब्बायना ओइ बेरायहैदो मा गामि मोनगोनलै अन्थापारा मोनसिगोन मा मोनगो अन्थापारा एसे लामाफोरानो माथो ओइ मैखौ मोनबालाय नामा थांबाय दं ने नोंथांनो मोनबाय जोंनाव बिराद मोजां मोजां माबा फैयो दाना मा मेथाइ जादोलै माबाना दंनिला गैयाब्रा गोदानाव दंब्रा केमेराखौ बा इयाना माबाना दंनिला इनालाय इलाय फेकसो मबाइलानो सोलायनाय दिना माबायानो बुरानो सोलायजोबनाय गोदार नामा सोलासो आखुन पाग्ला नामा 13 प्र गोदानाव सोर बायदों गैयानो बुगा बुगा मानसिया लोगोयानो बाराद्राय माथो दङ lagi beregasito gabi Loh, siapa berang bawa lu ngompi di rasla. Ini siapa? Ini. Angin. Istirahat. Lewat. ini isi berapa menit itu ini gue beres tuh Kasih potong lain deh. tuh coba nih zipu tim membawa zipu nih Pwede bra, maklay. Tunggu.
Ini mau rasis jadi. Baik solah baik besok. लोगोफोर जोंना दा मोनाबाय खोमसि जानोसै बेयाव भिडिअ'आ दिनै जोबनोसै गोजोनदो बेयावनो जोब्बाय लोगोफोर खोमसि जाबाय